हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे एस सारन्थाइ ब्लग यूट्यूब चेनेलाव बरायहरबाय। स' लोगोफोर आं दा नोंथांमोननो आसाम टाइप न' बानायनाय माने बेखौ दिन्थिगोन। माने जों बेवहायनो खामानि मावगासिनो दङ। स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो। नैबे जाबाय माने टाइल्स सोनानै बानायनाय बाथौ, जोबोद समायना नुदों। ओमफ्राय न'आ खैथा रुम दङ जों बेखौ नायनोसै। भिडिअ खालामदो। रा आं थांबाय थादो सायावनो। नैबेबो मोनसे रुमा। नैबेबो सासे मिस्ट्रि, गासै साब्रै मावगासिनो दङ। आं दा बेवहाय गोजौआव थांनो नाजागोन। नैबेनो हाइस गिदिर रुमा। दे मावबाय था। ओमफ्राय बाहाय बुंनो हादो न'खौ बेसेबां गाथिदो, बेसेबां गोलाव गुवार, ओमफ्राय खैदिन जाखो एसे बुंनो हादो। न'आ जाबाय जोंहा गोलावा जाबाय 40 फुट, गुवारा जाबाय 32 फुट। 32 फुट। जोंहा मास मोननैनि सिगाङाव लाबाय दा न'आ बानायनायाव। आरो एसे लाबावगोन। प्लास्टार दोङो, थिं लागायनांगोन नङा होमबा? थिं लागायनांगौ, प्लास्टार दङ। दा बाखि जिखुनु बोथोरा मोजां थाबानो जाबाय नङा होमबा? बे साननैसो न'आ थाबनो ओंखारगोन। बोथोरा गाज्रिबा एसे लेट लागोन आरो न'आ। लेट लागोन। ओमफ्राय बेसेबां होदो दा बेखौ गाथिनिखौ? जोङो गाथिखौ 3 गाथिदो। 3 न'खौ जोङो मस्लाखौ नांगौ बायदि गोग्गोमै बानायदों आरो। जाहाथे 3 गाथिबाबो जाहाथे उनाव बांग्रि सांग्रि फैबाबो जाहाथे उनाव जेबो जाया। ओमफ्राय फाउन्डेसना आरो 5 इन्सि नङा होमबा? जोंहा फाउन्डेसना जाबाय 5 इन्सि। जों सानि लेभेलखौ फाउन्डेसननिफ्राय सानि जेसेबांखि टप लेभेलसिम जोङो 3 इन्सियाव गाथिनाय जादों बेखौ। दे थिगानो।